निश्चय होगोन दा जायनो हमो 50,000 खौ बियो फुरा अफार होखागोन आरो लगे लगे जायानो हमनानै दोननो हायो खामानिया सक्सेस जाबाथाय बिनो लगे लगे फन पे खालामनानै बियो होगोन आरोखि दा बियो माने फिसानि टेनसनजों ओरै गावनि हिनजावनि टेनसनजों बहुत माने टेनसनाव दङ मानसिया दा बे हिसाबैनो बारा स्पर्ट्सथ' बुंनो हायै जादों। थांनाय साननैसो सान सिगां गोमानाय जोंहा रश्मि रेखा नार्जारी जायबा चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय गोमादोंमोन बा किडनेप होननानै नोंथांमोना एसे बुंदोंमोन आरो नायगिरदोंमोन दा बिथांनि आपडेटआ माबायदि एसे बुंनो हागोन नामा? दा जेनेबा मथा-मथि जों दा डिटेल्स माबाखौ जों मोनथ'नाय जायाखै थेवबो जोंनि नागिरनाया दिनैसिम जों सोलिगासिनो दङ। दिनैबो थिग नै बे गुवाहाटि नोगोरमायाव जोङो गुवाहाटियाव थानाय माखासे एनडिएफबिफोरखौ कल खालामलायनायनि गेजेरजों जोङो फुरा नायबिजिर खालामगासिनो दङ। ओमफ्राय बेजों लोगोसे जोङो दाख्लै गोमानायनिफ्रायनो जोङो थाथ'नाय गैयै नागिरगासिनो दङ। ओमफ्राय बेजों लोगोसे बे गुवाहाटिल' नङा जों गोबांथार जायगाफ्रावबो दिल्ली मुम्बाइ बेबायदिनो बोजों बेंगलर गोबांथार जायगाफ्रावबो जोङो बेबायदिनो खबर हरना दोनजोबनाय जाबाय। ओमफ्राय बेजों लोगोसे माखासे ट्रेन स्टेशन आरो बेजों लोगोसे फ्लाइट बेबायदिनो एयारपर्टफ्रावबो जोङो गोबांथार मानसि दोननाय जादों जाहाथे बेफ्राव गाखोनो थाङोब्ला जेन निस्सय नुयोब्ला बे मानसिखौ हमनानै लाखिदों होननानै। ओमफ्राय बेजों लोगोसे जायबा मानसिया हमनानै लाखिगोन बिनि सायावबो निस्सय नै जोंना जायबा गोमाजानाय बिनिनो हासबेन्डआ दंफैयो आंजों बियो बुंगोन दा निस्सय जाया हमगोन बेनोबो माने नोंथांनिफ्राय बुंदोंमोन जे किडनेप खालामनाय बायदि होनना बुंदोंमोन बे बेसेबां सैथो? दा एक्सुवेलिथ' मथा-मथि बाथ्राया बहुद साननो गोनां। दा मथा-मथि बेलासि 6:30 टाइमावनो जानाय घटनाखा सिगांबो बे बाथ्राखौ बुंखाबाय। ओमफ्राय दा बेखौ रावबो नुवाखै। ओमफ्राय दा मथा-मथि माबायदि थिखांना लांजादों माने जों दाबो डिटेल्स जों हमदांनो मोनाखै आरोखि। दा जों फुरा जोङो बेखायनो बहुद सिन्था सरजा खालामनायनि गेजेरजों जों नागिरगासिनो दङ। दा बेखिनि आरो दा बेखायनो मथा-मथि डिटेल्सखौ नै दा बे गावनि फिसाय जायबा हासबेन्ड बियो एसेब्लाबो होगोन। दा जेनेबा जोङो फार्स्ट टाइम आङो इउटुब चेनेलाव हगारनाय हिसाबै आङो जिखिनि बुंनांगौखौ आङो बुंबाय। जेनेबा जों दा नागिरगासिनो दङ। ओमफ्राय जिखिनि बांसिन मिथिनाय बे कन्टेक्ट नाम्बारखौ जायबा हासबेन्ड बिनिखौ होजानाय हिसाबैहाय बे एसेबाबो बांसिनखौ मिथिगोन। दा बेनिफ्रायनो सोंनानै लानो हागोन। दा जोङो फुरा नागिरनाया सोलिगासिनो दं आरो नागिरनानै जोङो लाबोनो नाजाथारगोन आरोखि। दा बेखिनि आरोखि। नोंथाङा नोंथांनि बिसिखौ लांखारनाय समाव बा गोमानाय समाव नोंथाङा न'आव गैयामोन नामा? आं न'आव गैयामोन। बबेयावथो दंमोन? आं बिजनियाव दंमोन नदियापारा। ओरैनो नोंथाङा मा मावो ओरैनो? आङो बिदिनो अन्थाइ बाला बिजनेस खालामो आरो। ओमफ्राय नोंथांनि मुङा? आंनि मुङा प्रिमेन बसुमतारी। गामिया गोमानाय टाइमखौ होननो हागोन नामा? खैथासोआव गोमादोंमोन? गोमानाय टाइमा जाहैबाय 6:00 आरो बेलासिनि 6:00। माबा मोनसे सन्देह दंमोन नामा सिगांनिफ्राय? सन्देह दंमोन ना सिगांनिफ्राय सोरजोंबा फन रायलायनायफोरनि? आंनावथ' जेबो सन्देह गैयामोन। बियो मोजाङैनो थायोमोन आंजों। रावजोंबो रायलायनाय नुफेरामोन? रावजोंबो नुवाखैमोन। ओमफ्राय दा जायफोरा हमना दोननाय बिथांमोननो माबा मोनसे एवार्ड होनो नागिरदों नामा नोंथांमोना? औ बेखौनो आं बुंनो सानो जाय हमनानै दोननो हायो बा लाखिनानै दोननो हायो बेनो आं 50,000 खौ एकदम डाइरेक्ट होथारगोन एकदम। ओमफ्राय नोंथाङा मोनबाथाय बिथांनो 50,000 होगोन आरो ना? औ। नोंथांमोना खोनाबाय जानांगौ बिथांमोना जायबा बिथांनि बिसि रश्मि रेखा नार्जारी माखासे फट'खौ होगासिनो दङ। बे सावगारि नुनाय माखासे सावगारि नुनाय बे बिसिजों लोगोसे फिसाज्लाबो दं। फिसाज्ला दंफायोना? दङ फिसाज्लाबो दंफायो। बिसोरखौ हमना मोनोबाथाय आरो नै बिथांनो खोन्थाहरोबाथाय नोगोद 50,000 रांखौ नोंथांमोना मोननो हागोन। दा जेनेबा बियो सिगांनिफ्रायनो बुंगासिनो दं आरो दिनैबो नोंथांनि बेबायदिनो चेनेलनि दारैहाय बिथाङा निस्सय गावनो बुंखाबाय गावनि खुगाजोंनो। दा बियो निस्सय होगोन। दा जायनो हमो 50,000 खौ बियो फुरा अफार होखागोन आरो लगे लगे जायानो हमनानै दोननो हायो खामानिया सक्सेस जाबाथाय बिनो लगे लगे फन पे खालामनानै बियो होगोन आरोखि। दा बियो माने फिसानि टेनसनजों ओरै गावनि हिनजावनि टेनसनजों बहुद माने टेनसनाव दङ मानसिया। दा बे हिसाबैनो बारा स्पर्ट्सथ' बुंनो हायै जादों। दा बेनो आरो निस्सय गावनि खुगानिफ्रायनो मिथिनो मोनखाबाय आरो बुंगासिनो दंखायो बियो माने जायनो हमगोन बिनोहाय माने 50,000 खौ बियो रोखा होखागोन आरोखि। दा बिनि फिसाज्लाया बेसे गिदिरमोन? फिसाज्लाया 7 बोसोरसो जाबाय होनदों। बियो माने बङाइगावनि ट्रिनिटि इंलिश स्कुलाव फरायदोंमोन ना? औ क्लास बेसेबां होनदोंमोन? क्लास 2 आव फरायगासिनो दंमोन आरो मानसिया। ओमफ्राय दा बेनिखायनो आंबो नैबे ब्रादारनि चेनेलनि दारै आं बेखौनो रिकुवेस्ट खालामहरगोन जोंनि जेसेबांनाखि बर' आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावनिसिम प्लिज अन्नानै जेरावखिया नुवा मानो लाखिनानै दोन। ओमफ्राय डाइरेक्ट कल खालाम। बे लायनायनि बेबस्थाखौबो खालामनाय जागोन। ओमफ्राय जायबा हमदों
बे मानसिनोहाय लगे लगे 50,000खौ सोनो राजि दा खामानियाल' साक्सेस जानांगौ 50,000खौ निस्सय मोनगोन बियो 100 खाथां आरोखि दा बेनिखायनो जेसेबांनाखि रायजो राजानिसिम गुरै खावलायहरनाय थाबाय जाहाथे बे गोमानाय रश्मि रेखा नार्जारि बेखौ लोगोसे आरियान फिसाला जाहैबाय बेखौहाय माने हमनानैहाय खबर हरनो थाखाय रायजो राजानिसिम गुरैहाय खावलायहरनाय थाबाय।